कमलखाता मोनमारबायबो नै दा फैजाबायदानो बिमाजों हनै लावथि लांफैगौ हो हो गोरै खारबो नै आइ ना कमलखाता सायबानो जाबाय गोलो चल hey belum deh sado mas fa gersar mas fa ber mafi monkho माथामोन ब्रा दंहाय मासे हाथरजों गुलां मोनथारदों wah कमलखाता मबेसे मोनाखै आदै देब्रा सारदो माखौ नायबाय थाखो नै ना गोरै थैनाया नै बेसेबांबा गिदिर खावनाय ना गोरै थैनाया ओइ बोलो बे ना गोरै थैना लांफैनो जाम्बालाय अबा बुखो लाजायोब्रा दा मोनसे मालाय आलुजों जानो ना कमलखाता जेलाना साफैनांसिगोनसो आंबो हगारहरदोलै बे मासेल' सोर जानांगौ जोंना जेया हाब्रुसो बोगोनलै जा गिलिर साराय 6 कि जोंना हाब्रुसो बुद्रुजोबगोनलाय रन्जित नोंबो ना कमलखाता मोननाय नुनानै नोंबो जे लाना फैबाय नामा आंबो लायनांसिगोनसो नामा जेखौलाय जिबायदि सान्दुंब्रा होथार नै ओइ मारलि दा कमलखाताखौहाय गबां बेलाय हाबखा संबानो ना कमलखाता मोनबाय बायो खोमा आंबो जेसो लायनोसै ना कमलखाता मोनबाय बायो खोमा जे लायना सारनांसिगोन आंबो हा या मोननायबो नङा नामाब्रा माथो हाथर गोजासो गाखोयो ओरनाव फैनोसो होनबाय नोङो हाथर गोजासो नों मासेल' मोनदां ना कमलखातानो हाथर गोजासो गाखोनाय नुबाय आङो दा लायनानै ओमफ्राय आंहा हाथर गोजाल' मोनथोंसै जादो दाना माखौबा जे लायग्रोनां बोलो नै गाबज्रिदों नोंखौ बोलो दा नोमाजों लावथि लाना होसोफैजागोन नोङो लावथि लाखादों हनै नोमाया दा होसो जाबायरा नोङो नोमाजोंहाय जे लायग्रोनांसिगोन आंहाबो A few moments later जेखौ फाइनालि लाबाय नै जेआ सोल' बेटा बे ना कमलखाताखौहाय गबावनांगौ बेलाय बेटा कमलखाताखौहाय गबावनो बेलाय मानसिया जे लाना फैखाबाय नै दाबा हाथर गोजा मोनलांथोंसैनोब्रा जादों माखौबा
मोना बेलाय खुसिया गलांबाय अफाय नोंजोंहाय आयं जे लानो फैबाय आङो कमलकात मोननायखाय मा मोना बेलाय आंबो सारनांगौ र' कमलकातखौहाय दा हाथर गोजाल' मोनसैरा हाथरसो गाखोनाय नुखादों दैया दुंबाय ए आं कमलकात मोनलांबानो जाबायना जे लाना फैनोलायनाय नै दे बाथोन जानोबा माबानो मोनबानो जाबायलै जे लाना फैनायनि ए बोलोआ थाङाखै दाबो हा बोलो दा फैसा बायनानै बिमाजों हनै लावथि लाना फैगौ हो हो गोरै खारबो गोरै फै हनै फैगौ हनै नों मा फैगौ लावथि लाना गोरै खार दाना हो खारदों हनै लावथि लाना फैगौ हनै खारद' गोरै खारद' गिनानै गोग्गोम खारबाय बिमाखौहाय खारबा लामासिम खारखाबाय नै मानसियाव लाना फैबाय होनोसै सारनोसै नोंसोरल' मोनबावासै आदैया Polem Komolkat Komolkat bro iya sini ajau Komolkat ajau Komolkat ajau माथो हाथरसो बुद्रुजोबबायलै नामा Ajau Panjit ajau Komolkat नै हाथर गोजासोलाय माथो फानजि मिसासो जाबाय नामा नोंसिनासो मालाय कमलकातानो माथा मोनबाय हाब दा जानाय दांथारसिगोन बियो आं हाथरसो बोखां फैबायगोनलै ना सारनाया फोथायबावा नायबानो जाबायना खबायावहाय मोननायखायनो मोनदों होनना बुंबाय बिनि कमलकात मोननाय नुनानै आं जे लाना फैदों मा होननानै मोनफ्लांगारखो बियो मानोथो जेखाइ लाना गुरफैयाखै जेखाइ गोदान बायनो हाया मेरला फैसा आफा बाथोन जानोबो मोननाला नामाब्रा फानजि नै कमलकाता मोनमारबायबो नै फानजिरा मोनबायलै कमलकाता मासे दाना नोंनि फारिसै हाथरजोब फाग्लाबो सारलालै हाथरसो फिरिनो थोबाय फाग्लाबो फानजित फाग्लाबो सारलालै हाथरसो फिरिनो थोबाय खेबसे लास्ट सारसै फाग्लाबो सारला
लास्ट सारनायनि कमल काट लागाखे लास्ट सारनायनि कमल जाबायगोलै नांबायगोन माबा एम्बु थेरसो गाखोबा फानजित फाग्लाबो सारलालै एम्बु थेरसो गाखोबाय ना कमल काटा मोनखाबायलै आदैया दा बिनिखौ जाहैनोसै आं मोनखाबाय फाग्लाबो सारला फिरना थांसै मानसिया सालाला आं फानजित फानजित नोंहा सारदोंलै फाग्लाबो सारला हाथरल' गाखोयो मालायनि जस नुनानै सारफैनानै मालायनि ना कमल खालामनाय जस नुनानै मालाय मोनाखै जोंनि आरियानो मोनदों दा मोनजाखागोनखा ओंखायनो सारलां फैफिनबाय मानसिया गरमा एसेयावनोसै जोब्बाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो आं ब्लग खालामिया गोबावसैमोन ब्लग चेनेलखौ खालामफेराथ' बिराद गोबावसैमोन आङो माने दासो स्टार्टिं खालामदों स' नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट्स होबानो जाबाय कमेन्ट सेक्सनफ्रावहाय बुंबानो जाबाय अबे पार्टखौ मोजां मोनदों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिबा बाय नै आइ ना कमल काटा सायबानो जाबाय सायबानो जाबाय नै ना कमल काटा